बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा जे जोङो माब्लाबा लकसभा, क'क्राझार लकसभाखौ ST समस्ति हिसाबै जों मोनदों। गेजेर ससेयाव मोननै टार्म जोङो बर' माहारिनिफ्राय गोमानांदोंमोन, खिन्थु दा बेखौ जों मोनफिनबाय। आरो बर' हारि हिसाबै आसामनि जे माने राज्य सभानि जि सिट दङ, बे राज्य सभानि सिटआव सासे सासे जोङो सम सम खथा मोनबोबाय थादों। नाथाय जोङो एक्सटेनसिभलि माने आउट अफ the box जि खथा दङ, बे खथानि बाहेरायाव मोनसे आरोबाव जोङो नुबाय जे दि दोलोआनो जाया मानो, हानजाया जियानो जाया मानो, जों जेब्लायबो लकसभा, राज्य सभाखौ बर'नि प्रतिनिधि हिसाबैसो नायबोदों, बर' माहारिनि सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै नायदों। मालाबा BPF दोलोनिफ्राय राज्य सभायाव थांदों, लकसभायाव थांदों। दिनै UPPL दोलोनिफ्राय लकसभा आरो राज्य सभायाव दङ सानै। आरो एडिसनेलि प्रमद बर' बिथाङा बावैसो राज्य सभानि बिसायख'थियाव बिथाङा कन्टेस्ट खालामनानै आनकन्टेस्ट भाबै बिथाङा देरहासार जानो हानाया, बियो बर' माहारिजों लोगोसे बड'लेण्ड ओनसोलजों लोगोसे आसामजों लोगोसे जोंनि गासै गोग्लैसोनाय हारि माहारिनि मोनसे देरहासारनाय। आरो बिनि गेजेरजों आं सानो आद्रा थानाय दिल्लीयाव जिखिनि जोंहा खामानि दङ आरो थांनाय गोलाव समाव 6 इयार्सआव थै थां आंनि फारसेनिफ्राय आफादगिरि बा एबसुनि सासे मावथि हिसाबै एकर्डनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ, डे एन्ड नाइट खुनु बानाय मेंनाय थाद'नाय गैयाजासे, मालाबा जोङो तर्क जादों, मालाबा आर्गुमेन्ट जादों, मालाबा जोङो मोनसे मोजां एनभाइरनमेन्टआव जों डिसकास खालामदों। जेसेबां हायो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो नाजादोंमोन आरो साक्सेसबो जादों। माखासे आद्रा थाबाय माखासे। दा बेखायनो बे आद्रा खामानिखौ जोङो मावफुंनांगोन। 125 एमेन्डमेन्ट बिला जुदि आबुङै सुस्रांजायोब्ला, 60था समस्तिया दाजायोब्ला, बे बिटिसिया बा बिटिआरआ मर अट'न'मि, डाइरेक्ट फाइनेन्स आरो गासै बेबस्थाया बे आबुं जागोन। एडमिनिस्ट्रेटिभ, फाइनेन्स आरो एक्जिकिउटिभ जिखिनि जोंनि पावार्स दङ, बेयाव लेजिसलेटिभ जिखिनि पावार्स दङ, बे 100% जागोन। आरो बियो उइदिन आसाम माने मिनि स्टेट बायदि बा स्टेट उइदिन स्टेट बायदि बिटिसि, बिटिआरआ नैबे मर अट'न'मिनि गेजेरजों एम्पावार जागोन, अधिकारखौ मोनगोन। आरो अब्लानिया जोङो बांसिन रायजो राजानि माहारिनि जेखिनि इसुस आरो जेंना आरो जौगानायनि मेटार दङ, गोरिब गुन्द्रानि जेखिनि जौगानायनि बाथ्रा दङ, बेखौ जोङो सुफुंनो हागोन, आंहा बेयाव बिस्सास दङ। आरो बेखायनो साथाम रायजो सभायाव मोनसे मोननाय आरो आथिखालाव रायजो सभायाव सानै बर' एमपि, लक सभायाव सासे बर' एमपि, बे जोंनि थाखाय मोनसे ग्रेट पलिटिकेल फर्स। आरो बेखौ जातिय सार्थआव जोङो बाहायनांगोन। बे खोथाखौ लानानै जोङो रावबो राजनितिक नोजोरजों नायाबासिनो बयबो बेखौ जोङो सापर्ट खालामनानै जातिनि आद्रा थानाय खामानिखौ जोङो नेसनेल लेभेलाव मावफुंनांगौनि दायथ' आरो रेसपन्सिबिलिटि दङ होननानै आङो खावलायो। गोजोन्थों।